हेलो फ्रेंड, नोंथांखौ आंनि आइबि गस्पेल इउटुब मिनिस्ट्रियाव बरायनाय जाबाय। लोगोसे नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय आंनि आइबि गस्पेल इउटुब मिनिस्ट्रिनिफ्राय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। लोगोसे नायनानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम। लोगोसे साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै हो। बाइबेलाव लिरजानाय माखासे बाथ्राफोरखौ मानसिफ्रा सानो मोनसे सल'बाथा होननानै, नाथाय बियो सल'बाथा नङा। बाइबेलाव गासै 66 बिजाबफोर दङ। बे 66 बिजाबफोरनिनो खायसेया हिस्ट्रिकेल, खायसेया इयुननि जागोनखौसो लिरना गालांखानाय। एग्जाम्पल बायदि जोङो बुंनो हायो, जेब्ला जोङो मोनसे हाबा खालामो बा जोङो मोनसे फांसनफोर खुङो, बे फांसनफोर खुंनायाव जोङो मोनसे प्रग्राम बिलाइ, हाबाफारि बिलाइ जोङो खालामो। बेबायदिनो बाइबेला जे मोनसे जोंनि बुहुमाव सोलिबाय थानाय इयुननि जागोनखौ बुंनाय आरो सिगाङाव जाखांलांनायखौ लिरना गालांनाय, बियो जाखांलांनायखौ लिरना दोननाय आरो जागोनखौ लिरनाय मोनसे बिजाब। लिरजाजेननायनिफ्रायनो बेवहाय लिरजानाय गासै बाथ्राफ्रा बुहुम बिखायाव जालांबाय थायो। जेरै प्रग्रामाव लिरजाखानाया मोनसे फांसनाव फारि फारि जालाङो, बेबायदिनो बियो बुहुमाव मानसिफोरनि गेजेराव बेहाय लिरजानाय बाथ्राफ्रा जाफुंलांबाय थायो आरो इयुनाव जेसेबांखिनि लिरजानाय दंबावो बियो जाफुंलांबाय थागोन। बियो सैथो बाथ्रा दि बेहाय लिरजानाया माब्लाबाबो फेलें जानाय नङा। दा सोलिबाय थानाय जि कर'ना भाइरास, बेबायदि भाइरास, बेबायदि गिलु बालु बेमार फैनाया बे गोदान नङा। बे बाइबेलाव लिरजाखानाय दङ। जाखांलांनाय हिस्ट्रियाव गोबांबार फैबाय आरो बियो फैबाय थागोन आरो बेफोर गासैबो बाइबेलाव लिरखानाय दंजोबो। बेबायदि लिरनाय बायदि बुहुमाव जालांबाय थागोन। बाइबेलाव लुकासनि 21:11 नोंथांमोना नायबाथाय नुनो मोनगोन। बेयावहाय बेबायदि महामारिया मख'खाजानाय दङ। नाथाय बे सिरियाव डाइरेक्टलि मख'वाखै जे बियो कर'ना भाइरास जागोन होननानै, अब्लाबो बेवहाय महामारि जागोन बेखौ मख'खानाय दङ। नाथाय बेबायदिया मानो जायो? मा खार'नाव? बेबायदि जानायनि थांखिया मा? नाम्बार 1आव जाहैबाय, बियो गोथार बाइबेलाव लिरजाखानाय आरो बियो जाफुंनो नांथारगौ, बेनिखायनो बियो जायो। नाम्बार 2, मानसिया इसोरखौ नागारनानै गुबुन मानसिजों बानायजानाय जे मुर्तिफोरखौसो खुलुमनो हमबाय, बिनि थाखाय बियो जायो। नाम्बार 3, इसोरा गावखौ गोसोखांफिन होनो थाखाय बेबायदिखौ सैताननि गेजेरजों सैताननो नागारना होनानै मावहोयो। बेबायदि गिलु बालु सिटुवेसन जायोबा इसोर गैया होननानै बुंग्राफ्राबो इसोरखौ नागिरनो गोनां जायो आरो इसोर होननानै गाबज्रिनो गोनां जायो। बेबायदिनो इसोरा गावखौ गोसोखांनो खराग होयो। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला जोनोम जाथ'वाखैमोन, अब्ला बे जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि 700 बोसोर सिगाङावनो बियो बाइबेलाव लिरजाखानायमोन आरो 700 बोसोर उनाव जि बाइबेलाव लिरजाखानाय, बे 700 बोसोर उनाव बाइबेलाव लिरजाखानाय बाथ्राया जाफुंदों आरो जिसु ख्रिस्ट'आ जोनोम जादों। बेबायदिनो गोबां दङ बाइबेलाव उनाव जागोनखौ लिरनाय। बाइबेलाव लिरजानाय गासै बाथ्राफ्रा बियो माब्लाबाबो नंखाय जानो हाया आरो बियो नंखाय नङा। जोङो बाइबेल सिरिखौ खनसे फरायनानै नायनि। लुकासनि 21:11 बेहाय लिरदों जाहैबाय, गेदेर बांग्रिफोर आरो जायगा जायगा थैब्रुंनाय आरो ओंखाम आंखालफोर जागोन आरो गिलु बालु आकाशाव गिथाव बाथाव आरो सोमोनांथाव हांखोफोर नुजागोन। बेबायदि लिरदों। खनसे फरायबावनि, गेदेर बांग्रिफोर जागोन, जायगा जायगा थैग्लुंनाय, बेबायदि जागोन। नै दा जि थैग्लुंनाय महामारि, बेखौ थैग्लुंनाय होननानै बुंदों। आरो ओंखाम आंखालफोर जागोन आरो गिलु बालु आकाशाव गिथाव बाथाव आरो सोमोनांथाव हांखोफोर नुजागोन होननानै बाइबेलाव बेबायदि लिरदों।
जिसु ख्रिस्ट'जों जेब्ला 12 जन चेला दंमोन, बे समाव बे 12 जन चेलाफोरनि खायसे खायसेया सोंनायमोन, जिसु गुरु, नोङो जोंखौ गालांनानै जुदि थाङोब्ला आरो नोङो बुंदों जोंखौ नोङो लांनो फैफिनगोन, नाथाय नोङो माब्ला फैगोन, बि माब्ला जागोन होननानै बे चेलाफ्रा सोंदोंमोन। बिनि हांखोफोरा मा होननानै चेलाफ्रा सोंदोंमोन। अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जाहैबाय नै बाथ्राफोरखौ, जेब्ला बुहुमाव आंखाला गोबां जायो, गावजों गाव अनज्लायनाया गैया जायो, बेबायदिनो दावहा नांनायनि आरावफोर जायो आरो बांग्रिंफोर मावो आरो बेबायदिनो आंखालफोर जायो, बेबायदि बुहुमाव थांनानै थानाया गोब्राब सम सफैयोब्ला अब्ला जिसु ख्रिस्ट'नि फैनाया खाथि जाबाय होननानै, गावनि फैफिननाया खाथि जागोन होननानै बेखौ जिसु ख्रिस्ट'आ गाव थानाय समाव गावनि चेलाफोरनि सिगाङाव बुंलांदोंमोन। अब्ला नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायनिफ्राय उनस्लुननानै दङ नामा? अब्ला नोंथाङा बेकस्लाइड जानानै दङ नामा? अब्ला नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ मोननो हायाखै नामा दासिमबो? बासायगिरि जिसु ख्रिस्ट'खौ नोंथाङा मोननो हायाखै नामा? बे समाव जिसु ख्रिस्ट'नि फैगोना खाथि सम सफैबाय, मानोना नैबे सिटुएसनफोरा जोंनो दिन्थियो, जोंनो मिथिहोयो जे बिनि फैनाया खाथि जाबाय। बिनिखायनो नोंथाङा उनस्लुननानै दङब्ला दानो जिसु ख्रिस्ट'नियाव गावखौनो खाथि सोमोन्दो लाखिनायनि सम। नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ दासिमबो मोननो हायाखैब्ला नै दानो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि सम। नङाब्ला जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला सफैयो, जेब्ला फैयो जों बयखौबो लांनो, अब्ला नोंथां आं जों बयबो थालांनांगोन, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मोननो हायाखै, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'निफ्राय गोजानाव दङ, जायफ्रा सिगाङाव जिसु ख्रिस्ट'खौ मोनदोंब्लाबो उनस्लुननानै दङ। दा नैबे गाज्रि सिटुएसननि गेजेरजों, कर'ना भाइरासनि थैग्लुंनायनि गेजेरजों जोंखौ इसोरा गावनियाव खाथि जानो थाखाय, जिसुआ गावनियाव खाथि जानो थाखाय जोंनो खरागसो होदों, जोंनो राहा लामासो होदों। बेखौ नोंथाङा बुजिनानै लानाया बा आं बुजिनानै लानाया गोनांथि। नङाब्ला दाबो कर'ना भाइरासजों थैनांगोन आरो थैखांनायनि उनावबो नोरगावनो थांनांगोन। दा एकमात्र बिनिफ्राय बासायजानायनि राहा लामाया जाहैबाय जिसुखौ नोङो फोथायनाय आरो बे जिसुखौ नोङो फोथायनायानो बे भाइरासफोरनिफ्राय, बेमारफोरनिफ्राय गनायनि राहा लामाबो जागोन आरो बेनो सोरगोआव थांनायनि राहा लामाबो जागोन थैनायनि उनाव। आंनि लोगो नोंथांमोन, आं दिनै बारा गोबाव भिडिअ नोंथांमोननि थाखाय गोबाव सम नायहोनानै आमुनि नांहोनो सानासै। आं बेखिनि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय जाबाय। आमेन।